हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ गासैखौबो सोनाब फिन खेबसे बरायबाय बे समावहाय दा आं मोनसे इम्परटेन्ट लेटेस्ट आपडेट्स लानानै फैलायबाय लोगोफोर नैबे जोंनि बर'फोरखौहाय बर'फोरनि मियादि फाथा थाखानाय हाखौहाय इभिकसन खालामलायबाय लोगोफोर नै जोंहा बिटिआर एकर्ड जानानै बिटिसि आवहाय सान्थि सुक्ति फैबाय गोजोन सुक्ति फैबाय होननानै दानि सरकारा बुंबाय थायो दा बे गोजोन सान्थि सुक्तियानो नायदो नै नोंथांमोनहा आङो भिडिअनि टिप्सखौहाय बे स्क्रिनाव होगोन लोगोफोर दा सान्थि सुक्तिया बेनो जाबाय दा बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोनाया माबोरै बेबायदि इभिकसन खालामफिनबावखो दा जोंनि बर'फोरनि मोनखानाय मियाथि फाथा गोनां हाखौनो नै माबायदि खालामदों नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिटिसि आव सान्थि सुक्ति एकर्ड जानायनि माबायानो ओंथियानो जिर' लोगोफोर दा जेबो बेवहाय मिनिंलेस बेहाय जेबो सुक्ति जायाखै बे सिगांनि बिटिसि एकर्डआनो साबसिनमोन दा माथो बुंनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय अब्लानो गासै ए टु जेड डिटेल्सखौहाय बुजिगोन दा जोंनि बर' रायजो राजाफोरखौसो दा इभिकसन खालामनाय जों बे समावहाय दिनैनि बे बिटिआर सरकारावहाय नुफिनबावबाय जावले जावले दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ Basmari itu kan sana ngebor, Basmari laut kan laut. Live. Live ada sudah mana mau live bah, sudah mana udah sudah live. Basmari Chinaliau sebentar nanggumun. Rupiah. Kembali bondo bisa. Basmari Chinaliau. Wajung yang dah mulai ini mahir jana. Kari macam kolat, Kap seperti ini. Tu mamaku. Lihat sopis dia. Pindah. Otong sekarang boleh, otong sekarang.